আগে 100 টাকা হয়েছিল, এবার আমি 100 টাকা দিব না, এর মধ্যে 50 টাকা দিব বাস। এরকম হয়ে গেল হেলিকপ্টারটা। ডিসি সেক্রেটারি 420 गासिबो पस्टआ माने टार्मिनेट जागोन आरो गोदान बाक्सा जिल्लानि मानासावहाय गोदानै एयारपर्ट लुफुंनो थाखाय मानोना हाग्रामा महिलारि सार आरो बेजों लोगोसे हेलिकप्टारनि जिथु भारा 100निफ्राय 50 आरो गोबां खोथा बिथाङा मा फोरमायनो थांगासिनो दं आरो मा बुंनो थांगासिनो दं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेराफारसेथिं रिन्जय बर' सार जे बिथाङाहाय जे बिटिसि आव जे पिसिडिसि सेक्रेटारि जिथु जब ओंखारदोंमोन बेखौ लानानै गोबां खोथा जिथु बे जबफोरा केन्सेल जाजोबसिगोन नामा जिहेतु दासिमबो सेलारि मोननायाखै नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों टटेलि नायनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला। অহা 13 মাৰ্চত প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে। আমাৰ কাৰণে খুব ভাগ্যৱান বুলি আমি ক'ব পাৰোঁ। ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহা মানে সেইটো ভাল, মানে ভাগ্য ভাল বুলি আমি ক'ব পাৰোঁ বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে। আৰু প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া নিশ্চয় ভাল এটা মেছেজ আমাক দি যাব বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে, অসমবাসী ৰাইজৰ কাৰণে। এইটো আমি 100% আমাৰ বিশ্বাস আছে। আৰু আমি অতি সোনকালে মানাসত এই এয়াৰপৰ্ট কিবাটো হ'ব বুলি আমি গম পাই আছোঁ। আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ অতি সোনকালে হওক। মানাসত নতুনকৈ এয়াৰপৰ্ট হ'ব, মানাস যিটো নেশ্যনেল পাৰ্ক তাতে বাক্সাত। তো এইবিলাক মানে আমাৰ বিটিচি বাকী ৰাজ্যৰ কাৰণে শুভ লক্ষণ বুলি আমি ক'ব পাৰোঁ। আৰু ইয়াৰ বাদে আমাৰ ইণ্ডো ভূটান নেশ্যনেল হাইৱে সেইটোও আমাৰ খুব ভাল এটা মেছেজ যাব। আৰু ইয়াৰ বাদে আমাৰ বহুত মুঠতে আমি ঠিক থাকিলে সব কাম আমি কৰিব পাৰিম। একো নহয়, নোহোৱা বস্তু একো নহয়। ৰাইজে যেনেকৈ বিচাৰিছে এনেকৈ আমি কাম কৰি যাম। ৰাইজে কষ্ট পাব নালাগে, ৰাইজে দুখ পাব নালাগে। এনেকুৱা সকলো শ্ৰেণী সকলো ধৰ্মীয় লোকসকলক আমি সন্মানে 1 তারিখে আসবো। তোমার 100 টাকা কইছে, না আমি 100 টাকা সব সময় ভাড়া নেই, আমি আমাকে কম দেওয়া লাগবে না, কইলাম আমারে বার্গেনিং করা যান লাগবো। আগে 100 টাকা হয়েছিল, এবার আমি 100 টাকা দিব না, এর মধ্যে 50 টাকা দিব বাস। আসবো 1 তারিখে হেলিকপ্টার। স্টেলে যেরকম যায়, এই অর্থ স্টেলে খেলে যেরকম দেখায় আমাকে, এইদিকে এরকম হয়ে গেল আমারটা। জানে তোমরা যদি টোটো উঠিবা যায় তাহলে এদিকে আসো ওইদিকে আসো এরকম কই না। আমি 10 টাকাই নিয়ে যাবো, তোমরা করবো 15 টাকা, তোমরা করবো 5 টাকা, 5 টাকা এরকম কই না করে। এইরকম হয়ে গেল হেলিকপ্টারটাও। মেলা সিনাকি আছে সবচেয়ে কম দামে, যারা আমাকে সবচেয়ে কমে দিছে তোমাকে আমি ঠিক করছি। 1 তারিখে আসবো। তোমার 100 টাকা কইছে, না আমি 100 টাকা সব সময় ভাড়া নেই, আমি আমাকে কম দেওয়া লাগবে না, কইলাম আমারে বার্গেনিং করা যান লাগবো। আগে 100 টাকা হয়েছিল, এবার আমি 100 টাকা দিব না, এর মধ্যে 50 টাকা দিব বাস। আসবো 1 তারিখে হেলিকপ্টার। তাহলে আমরাও কম ঠিক আছে। থ্যাংক ইউ, ধন্যবাদ থাকিল, गोजोननाय थाबाय। फैगौ समाव आरो लोगो मोनगोन। थैंक यू। बिपिएफआ दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ दिनै सेकेन्ड टाइम जोङो परबजाराव लाफैदों, परबजारानि काजिगावआव। आरो बे हाबाफारियाव हाजार माने रायजोफ्रा दिनै माने बाहागो लाफैदों। जोङो दाख्लैबावै गसाइगाव बे हाबाफारिखौ आरम्भ खालामबाय आरो दिनै परबजाराव फैनानै ओरैबायदि मोनदों जे परबजारा जोङो एसेम्ब्लिनिफ्राय जोङो बिपिएफनि बिजाथिया 100% माने इलेक्सन देरहागोना दिनै रोखा जाबाय। बिपिएफ हान्जाया जाबायदि खोथा होदोंमोन थांनाय माने बिटिसि इलेक्सननि सिगाङाव, जोङो मोनफ्रोमबो खोथाखौ जोङो मान होनानै दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंगासिनो दङ। सेंग्रा सिख्लाफोरनो फैसा होनाय हाबाफारि, बेकार लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि चेक होनाय हाबाफारि अलरेडि जागायबाय। एबाराव 5000 इलेक्सन जोबग्रोमोना जोङो आनादार माने 15,000 जोंनि बेकार लाइमोनफोरनो जोङो फैसा होगोन। आरो बिनि बादैबो जोङो IBS 50,000 मानसिफोरनो जों अलरेडि होबाय। सेनियर सिटिजेन बिकलंगफोरनो 10,000 हा पाट्टा होनायनि खामानि बेबायदि जायो सोलिगासिनो दङ।
आरो टेटनि थाखाय जोङो दिनै साख्रिनि रिप्लेसमेन्ट होनायनि उनाव टटेल माने 25,000निबो बारा टेटनियाव माने साख्रि एप्लाइ खालामदों माने बेनि स्क्रुटिनि खामानिया जोबब्लानो टेटनि माने एपइन्टमेन्टआबो जागोन आरो बेनि बादैबो नैबे 4 मास बारलांनाय लगे लगेनो जोंहा दिनै डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां स्किम बेनि माने फाउन्डेसन स्टोन जोंनि हाग्रामा महिलारि सारा माने गोबां माने डिस्ट्रिक्टफ्राव गायसनगासिनो दङ माने जेरै खोथा होनाय ओरै खामानि बिपिएफ हान्जाया मावगासिनो दङ आरो एबाराव जोङो दिसपुराव जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय 15टा एसेम्बलि सेगमेन्ट दङ जोंहा 15टायावबो जोङो 15टा माने एमएलए देरहागोन आरो 7 मिनिस्टार मोनगोन जोंहा आरो जोंनि बिटिसिआ बेनिख्रुइ डाबल माने जौगागोन दायो बिटिसिआवहाय माने अपोजिसन पार्टी गैला जोंजों बिपिएफ हान्जाजों चेलेन्ज खालामनो हानाय स्ट्रं अपोजिसन पार्टी दायो बिटिसिआव गैला दा बेनिखायनो इजियावनो जोङो बिटिसि ओनसोलनिफ्राय 15टा एसेम्बलि सेगमेन्टआव बिपिएफ हान्जाया एमएलए दिसपुराव माने फाथायहरगोन आरो बेनिखायनो बे प्रग्रामनि नामखौ जोङो दिनै दिसपुर सल' जात्रा नाम होनानै बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरोखि साख्रिया लिगेल ना इलिगेल बेखौ प्रपार मोनसे इन्टारभिउ कन्डाक्ट खालामनानै होनाय जादोंना जायाखैमोन बिसोरनि सायावहाय दायो ल' अफिसारा माने मोनसे जास्टिफिकेसन खालामगासिनो दङ जुदि साख्रिया प्रपार इन्टारभिउ कन्डाक्ट जानानै जायाखैबा बिसिडिसि सेक्रेटारि 420 गासिबो पस्टआ माने टार्मिनेट जागोन आरो गोदानै माने एडभार्टाइजमेन्ट होनाय जाफिनगोन आरोखि जुदि साख्रिया लिगेलबा बिसोरखौ जुदि लिगेल भाबै इन्टारभिउ कन्डाक्ट खालामनानै साख्रि होदोंब्ला बे पस्टआ इनटेक्ट थागोन जुदि इलिगेल इन्टारभिउ जायालासिनो साख्रिनि एपइन्टमेन्ट जादोंमोनब्ला किन्तु बेनि गासिबो पस्टआ माने टार्मिनेट जागोन आरो गोदान एडभार्टाइज ओंखारब्ला जायफ्रा मेरिट दङ बिथांमोना एप्लाइ खालामनाय लोगो लोगो साख्रिखौ मोननो हागोन आरोखि प्रपार माने इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ ल' अफिसारा मा खोथा होयो बेखौ बेस खालामनानै हयथ' बिसोरनि साख्रिया इनटेक्ट थायोब्ला सेलारिखौ मोनजोबगोन बयबो आरो साख्रिया जुदि इलिगेल होननानै बुङोब्ला रिटन एग्जामा प्रपारलि जादोंना जायाखै डकुमेन्ट भेरिफिकेसना प्रपारलि जादोंना जायाखै गासिबो जिनिसखौ दायो ल' अफिसारा बिटिसि गभर्नमेन्टनि ल' अफिसारा बेनि सायाव मोनसे जाजमेन्ट खालामगासिनो दङ दा ल' अफिसारा जा कमेन्ट होयो जोंनि सरकारनो जा माने बिथांमोना फोरमायो बेबायदिनो माने बिथांमोननि साख्रिया जागोन आरोखि आदारवाइज माने टार्मिनेट जाजोबगोन गासिबो बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोनथिबायानो जानांगौ मानोना हाग्रामा महिलारिफोरा मा खोथा फोरमायलांखादों मा बुंलांखो गोदानै जिथु मानासावहाय मोनसे गोदानै एयारपर्ट लुफुंनायनि खोथा आरो लोगोसे भुटान हाइवे आरो गोबां खोथा बिथाङा फोरमायलांबाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै बुजिबायानो जानांगौ आरो बेजोंनो लोगोसे रिन्जय बर' सार जितु पिसिडिसि सेक्रेटारि जितु बिटिसिआव जब ओंखारदोंमोन आरो बेयावहाय गोबाङानो एपइन्टमेन्ट मोननो हादोंमोन जितु इउपिपिएल सोरखार सोलायनाय टाइमावहाय जे 5 बोसोराव आरो बेखौ लानानै गोबांनियावनो सोंलु जे बै जितु जब होनाय बेयाव सेलारि दासिमहालागै मोननो हायाखै आरो बै जितु जब बेफोरो मा जागोन केन्सेल जाजोबसिगोन नामा गोबाङानो सोंलु जानो हागौ स' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दासिमहालागै जितु बिटिसिनि जि ल' अफिसार बिथाङाहाय दासिमहालागै इनभेस्टिगेसन खालामबाय दं बा नायबिजिरबाय दङ होननानै फोरमायनाय जोङो नुनो मोन्दों आरो लोगोसे जेब्ला बै साख्रिया लिगेल जागोन अब्लाथाय 6 मानखौ जितु सेलारि मोनाखै होननानै बुंदों बे सेलारिखौ मोननो हागोन जुदि इलिगेल जायोब्लाथाय गासै जिखिनि पस्ट दंमोन बेखौ टार्मिनेट खालामनानै गोदानै कन्डाक्ट खालामफिनबाय एडभान्स चार्ज होफिनगोन होननानै बिथाङा फोरमायनाय जों नैबे खौरांबो प्रेस मिटनि गेजेरजों नुनो मोननाय जादों आरो गोबां खोथा बिथाङाहाय फोरमायदों लोगोसे बिथाङा नैबे खोथाखौ मेनसन खालामबावदों जितु पलिटिकेलनि बेलायावहाय जे बिपिएफजों चेलेन्ज खालामनो हानाय अपोजिसन पार्टी गैला होननानै बिथाङा फोरमायदों नोंथांमोना नैबे भिडिअ जों नायनानै मोनथिदों जानांगौ बेनि सायाव बांद्राय गोलाव भिडिअ खालामबाय थाला जितु नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय ना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो बेनिफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नेक्स्ट आपडेट सफै लोगो मोनलायसिगोन